बे आलासिफोराबो मालादि थांबावगोनथाय? माइनाव बेहाबा मा जालायखोलाय दा? माइनाव हा माथो जाखो? माबालै माइनाव आलासिफोरनो बे न'नि दाउखौनो सिथारनोसै नामाथाय? मा होनखो नोङो? खोनासं, न'नि दाउखौ मासेबो सिथारा आङो, मिन्थिबाय? आरो एथबां जाहोनो गोसोबा गावबागाव बायनानै जाहो। जेखियानो जा, आं न'नि दाउखौ सिथारहोआ। न'नि मानसिना बिसोरबो मालाय नङाना। आं मिथियाहाय, गावबागाव बायनानै जाहो। न'नि दाउखौ मासेबो सिथारहोआ आङो। दै मानो एसेबां अख्राब्रा नोंलाय? मालायानो जा न'नियानो जा जेखियानो जा, आं सिथारहोआहाय। नोंखौबो जेबोखौनो बुंजाया। बुजिनाय होननायानो गैखाया मोनसेबो। बांद्राय बुंबाय थानो नाङा। जाहोनो गोसो गावबागाव लायनानै बायनानै जाहोफै। न'आवनो एफा बुरजा दाउ दं, मानो बायनांगौ जाखो? नाङा, मासेबो सिथारनो मोना दाउखौ। मानसियानो माबायदिथाय? जाहोआ माथोसै आङो बिसोरनोनो। आरोथ' आरो जुदा जाखानायखौनो लाबोफिनबावबायसो। सान्थियानो गैला आंहा बे न'आव। आलासिफ्राबो फैनायानो जोबा, बे फैलायनो। जोंनावल' मोनथारबायना फैनो जायगाखौ। माला थांगोनसो नङो आङो, आरो फैनायानो जोबा। बाखांखां फैसानोनो बायो आं आलासिखौनो। संहो, जाहो, लोंहो। थाब थांबा हामगौ सानो। थांनायथ' नंखाया, आरोबा सोर फैलायगोन आरो? बे मावनायखौनो मावबाय था, संनायखौनो संबाय था, खालामनायखौनो खालामबाय था। न'नि दाउखौथ' मासेबो सिथारहोखाया आङो। देनां आंहा आइ आफानोसो जाहोनो दोनदों। आरो बे बोराय बुरैखौथ' नायगोन आङो, सानबेसे सोलिनो हायो। बाजै, माबाफोर खामानि मावनांगौ दं नामा? नानि, गैया नानि, जेबो मावनांगौ गैथ'आ। बिदिबा मैगंखौ सायफानोसै आं बाजै। नांला दे नानि, आंनो सायनोसै। बारा बुरजा गैखाया, एसेल'खानि, दानोबा हागोन आङो। दे बिदिबा बाजै। दे। दानो मावहोलायगोन। आंहासो बदनाम गैयिनि बदनाम मोनलायगोन। नोंखायखौनो एसे मावबाथाय आंहासो दान दाय जालायगोन। नंनायनि नङिनि आंहा दाय जालाबाय थाखायो ओरैनो। आलासिखौ एसे मावोबाथाय दायानो लाजानाय नङा आंहा। गुबुनफोरा मालाय बैसागुआव रंजायो। आंहा आलासिखौनो बरायबायनानैनो दिनसै। आलासिखौनो जाहो लोंहो। सेसखासै नोङो माइनाव, बे बैसागुआबो। अबाव रंजाबावनो, आलासिजोंनो दिन थांसिगोन। हौवायाबो हौवाखासै। मिस एंग्रि। मा जाखो मोद्ला? बेसे गोजान थांबावनांगौ? एफा गोजान। नोंखौलाय सोरथो आंजों फैफानो खिन्थाया? आंनि गारिखौलाय माथो गाज्रि खालामनांगौ नोंहालाय? बेखायनोथ' नोंजों फैफादों। बिदिबा थांफानो नालाय सिरि सिरि थुबायल' था। नंगौ नामा? मोनसिगोन, बारा गोबाव गैला। थुदो बिदिबा। जोंना आदैनि न'आ बेनो। बा मालदारखा माथो। फैनो गोसोबा फै, फैनो गोसो गैयाबा था। मिस एंग्रि, एसे मोजाङै लेंब्रा। आं मोजाङै लेंनो रोङा। नोंसो फैफाखादों, फैनोबा फै, फैयाबा था। उफ। हेलौ, न'आव मानसि दंना गैया? न'आव मानसि दङ ना? आदै, मादै, आदा? नोंखौ फैगोन होननानै मिथिनायखाय खारजोबखाबाय खोमा। मा होनखो नों?
देरबा सोर जालायखो आरोलाय जुरि आगै आबो जुरि बेखौनो आंलाय नोंसोरखौ न'आव दंना गैयासो नंदोंमोन ओमफ्राय आदै मादैमोनालाय न'आवनो दङ आब' मादैयासो एसे लोमजानानै दङ ओमफ्राय आगै बेलाय सोर जाखो लं स्ट'रि उनाव खिन्थानोसै आदा दे लोगोखौनो साननानै लाबानो जाबाय आरोना ओमफ्राय आदा बे लामब्रेब्रेयालाय सोर जाखो आंखौसो लामब्रे होनबावदों बियो नोमबाजैसो आगै बाजै उप्स बाजै I'm really sorry आं सिनायामोन नालाय नोंखौ Okay everyone आं बिराद मेंबाय you know आं दसे रेस्ट लायथ'नोसै दे हेलौ बरसा नुबायना बरसा नोंनि जुरिया नोंनि खाथियाव फैबायानो नों जेराव बेयावनो आं अके बरसा उनाव रायलायसिगोन बाय बेलाय आरो सोर महारानि जालायखो आइया हारसिं जा गोसोखांबाय आं आइखौ आइनो फन हरनोसै आं हेलौ फामफुलि आयु आदा बरसासोलाय माथो औ ओमफ्राय मामोन आदा फामफुलि आं आइजों रायलायगौमोनलै आयंजों औ ओमफ्राय नों अबाव दं दंनायाथ' आं न'आवनो दङमोन बिदिबा न'आव थांलाय जोंनियाव आइनो होलाय फनखौ नों न'आव गैया नामा आदा ओहो आं एसे गोजानावसो दंफैयो होमबा आदा थांनि आङो दे दा सहैबा मिस कल खालामफिन दे जागोन आदा आइजों रायलायनो मोनबासो गोसोखौ मोजां मोनसिगोन आं आदा आं मोनफैबायमोन नोंसानाव आइनो होलाय फामफुलि आयंजों रायलायदोनि आयं नै आदा बरसाया फन हरदों नोंजों रायलायनोनो र' आं लाउड स्पिकाराव होना होनि हेलौ आयै औ बाबु आयै नों मोजाङै दङ दा आंथ' मोजाङैनो दङ आबा नोंलाय माबोरै दङ आंबो मोजाङैनो दं आयै आयै आं जा गोसोखांदोंमोन नोंखौ आयु बाबु आलासि जाहैनाया नोंहा आंखौसो गोसोखांबाय थाबाय औ आयै ओमफ्राय नै बाबु बदाबो दिना सफैथारनोसै नोंलाय खै थारिखसोबा फैगोन बाबु जायखिया भटनि सानसे सिगां थांगोन आं आयै दे बिदिबा बाबु फैबानो जाबाय औ आयै दे होमबा आयै आं दोनथ'नोसै दे बिदिबालाय आइजों रायलायना दासो मोजां मोनबाय आं बरसा औ बेवहायलाय हारसिं मा खालामबाय थादों नोङो आइनोसो फन हरदोंमोन आङो ओमफ्राय रायलायखांबाय औ ओमफ्राय मादैया माबोरै दङ मोजाङैनो दं भट जानोसै ना आइया भट होनो लिंहरदों ओं तारिखमा बोहलायला नोंखौ मोजां मोननाया रावनिबो नोजोर दानांथों दासो सान्थि मोनबाय आं आंनि बरसा बेबिनि खाथियाव सफैनानै एबारसो गोजोन उन्दुनोसै आङो बेबिखौनो सिमां नुथोंसै बरसाखौ सिमां नुथोंनि जे
बर'साजों मा सिमां नुखो आं? जोंना मबाइल गाज्रि जादोंमोनलै लोगोफोर। औहाय लोगोफोर, आंहासो बर'साखौ गोसोखांनायानो जालामोन। बर'सा फाग्लि बिदिनो होनजाबाय आरो। बारा डिस्टार्ब दा खालामसैब्रा जुरि। अह बर'सा, नोंखौ डिस्टार्ब खालामाबालाय सोरखौथो खालामनो आंलाय? हे मिस एंग्रि। थेवबो भिडिअ बानायना दा जेने थेनेबाबो बानायनानै लाबाय आरो लासै लासैनो होलांफिननो नाजानोसै जों भिडिअफोरखौ। थेंक इउ स' माच लोगोफोर, जाय नोंथांमोना जोंनि भिडिअखौ नायो, लाइक खालामो, मोजां मोनो।